गिबि गिबियावनो गोथार बर' बिजों साननि साफ्रोमबो बर' बिजोंखौ मोजां मोनग्रा रायजो राजा फरायसा फरायसुलि फोरोंगिरि आफादफोर बयनिसिमबो नैबे बर' बिजों साननि एबा 18 मेनि गोथार आरो गाहाम हामलायनायखौ गिबियावनो जासिग्रोनाय थाबाय। आरो लोगोसे दिनैनि बे सानजों आं बेखौनो खावलायगोन, जोङो बर' हारिया जुदि थांना थानांगौब्ला जोंनि बिजोङा थांना थानांगोन आरो बिजोङा थाङोब्लासो बर' रावा थांगोन। बर' राव जुदि थांनानै थायाब्ला बर' हारिनि इयुना मोस्लेब जागोन। दा बेनिखायनो आङो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि दिथागिरि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन बर' बिजोंखौ अनसायनांगौ। आरो बर' बिजोङा जिहेथु थांब्लासो जोङो बर' हारिनि गेजेराव बर' फोरोंगिरिफोरखौ जों सोरजिनो हागोन, बर' फरायसालिफोरखौ जों सोरजिनो हागोन एबा बर' फरायसालिफ्रा बर' बिजों थांना थायोब्लासो बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थांनानै थागोन। आरो बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थांना थायोब्लासो जोंनि बर'नि गेजेराव बर' बिजों फरायनानै गोरों गोरा जानाय बर'नि सुबुंफ्रा बा बर' फरायसुला फरायसुलिफ्रा बर' बिजोंनि बे फरायसालिफ्राव फोरोंगिरि मावनानै गावनि जिउखौ दैदेनलांनो हागोन। दा बेनिखायनो बिजोङा जुदि थांना थानांगौब्ला जोङो बिजोंखौ फोथांनायाव जोंहा मावनांगौ बयहाबो बिबान दङ। जों बर' बिजोङाव जों गाव गावनि गथ'फोरखौ जोङो फोरोंनांगोन। लोगोसे बर' बिजोङाव फोरोंनानैनो जोङो गाव गावनि गथ'खौ जोङो इयुनाव सासे मोजां सुबुं दानो जों नाजानांगोन। दिनैनि समाव गावनि उसुङावनो बर' बिजों फरायसालि थासेयावबो गावनि बिजोंखौ नागारनानै गुबुन बिजोङाव फरायनायखौ नुनो मोनो। दा बेनि सायाव मा बुंगोन? बे दुखुनांथाव। हयथ' जानांगौ बे जोंनि गेजेराव फोथायनायनि एसे आंखाल जादों। मानो होनना बुङोब्ला जों जिउआव जाफुंसार जानोब्ला बेयाव बिजोङा जाहोन जाया। जोङो बर' बिजों फरायनानैबो गोबां जोङो गेदेमा सुबुं जानाय एबा गेदेर गोलाव सुबुं जानायखौ जों नुनो मोन्दों। इयुनाव मोजां सासे सुबुं हारिनि समाजनि मोजां दैदेनगिरि जाहैनायखौ जों नुनो मोन्दों। मानो होनना बुङोब्ला जिउआव जों जाफुंसार जानोब्ला जोंनि नाजानायासो गुबै, बेयाव बिजोङा बेयाव हेंथा जानो हाया। दा नैबे दाख्लैबावैसो जोङो नुनो मोन्दों, दाख्लैबावै फोसावजानाय जिथु MBBSनि माखासे उथ्रिसारनाय फरायसुला फरायसुलिफोर, दा बेफोरनि गेजेराव बर' बिजों फरायनानैबो उथ्रिसारनाय जों गोबां बिजाथिफोरखौ जों नुनो मोन्दों। दा बेनिखायनो आं खावलायगोन जायफ्रा बर' बिजोङाव फरायनानै जेबो जानो हाया होननानै सानदों, बिथांमोना बे साननायखौ गारनानै गावनि बिजोङावनो फरायनानै गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव होनानै सासे मोजां सुबुं दानानै समाजनि सासे मोजां हारिनि सासे मोजां सुबुं दानानै लाहैनो आवगायगोन बा मदद खालामगोन, बेखौ आं खावलायगोन। दिनैनि समावहाय ससियेल मिडियायाव माखासे गोसारो, माखासे बर'नि माखासे गोरों गोराफोरानो बर' बिजोंखौ नेवसिगारो। दा बैसोर बायदिखौ मा बुङो? बे दुखुनांथाव। नंगौ, बाथ्राया जों गेजेर गेजेर ससियेल मेडिया एबा जोङो मोगथाङावबो जों नुदों जोंनि गेजेराव बेफोरबायदिया जादों। दा बेनिखायनो आं खावलायगोन जाहाथे जोंनि दैदेनगिरि गेदेर गोलावफ्राबो गाव गावनि गथ' गथायफोरखौ जाहाथे बिजोङाव फोरोंनानै बिजों फोथांनायाव मैखोमै बाहागो लागोन, आं बेखौ दिनैनि बे बर' बिजों साननि गेजेरजों खावलायगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायन'कल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, थामहिनबा अपारेटिं थियेटार, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, C सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन। आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।